बेबायदिनो गाबोनहाय जोंहा टीएमसी पार्टीनि सुपार केम्पेनार बे सुपार केम्पेनारा नुजाफैगोन जोंनावहाय कृति आजाद भारतनि मुंदांखा क्रिकेटार बिथाङा दिनै कृति आजादाहाय गाबोन सुपार केम्पेनार महरै फकिराग्रामनि गेलेग्रा फोथाराव नुजाफैगोन। एक्चुअली नंगौ आं गोबां उन्दै समनिफ्रायनो आङो स्पर्ट्स पारपसजों नांथाबबोबाय थानाय आंनि थांखिया जाफुंनायनि उनाव आं गोबां लाइमोन फिसाफोरखौ लामा दिन्थिदों। गोबां लाइमोन फिसाफोरा दिनै थांनानै गसंथानो हानाय खाबुखौबो मोनलांदों। थिग बेबायदिनो गाबोनहाय जोंहा टीएमसी पार्टीनि सुपार केम्पेनार बे सुपार केम्पेनारा नुजाफैगोन जोंनावहाय कृति आजाद भारतनि मुंदांखा क्रिकेटार बिथाङा दिनै कृति आजादाहाय गाबोन सुपार केम्पेनार महरै फकिराग्रामनि गेलेग्रा फोथाराव नुजाफैगोन। बाहाय जोंनि बावखुंग्रि समस्तियाव थानाय जेसेबांनाखि जाथि जनबस्तिनि अनजाथाव फिसा बिदा फंबाय आरो आइ आफाया दोबै दोबै फैनानै मुंदांखा क्रिकेटार कृति आजादखौ अनसायफैनो थाखाय आङो खावलायहरबाय। खालि माने आमाक बावखुंग्रि समस्तियात सुपार केम्पेनार भारतत ভাল খেলাড়ী कृति आজাদ ইয়াত আহিব আমাক সুপাৰ কেম্পেইনাৰ হিচাপত আৰু সকলে আমাৰ বাওখুংগ্ৰীত জাতি জনগোষ্ঠী যিমান দাদা ভাইসকলে আমাৰ গাৰ্জেনসকলকে আৰু আমাৰ মহিলাৰ মা দেৱী বন্ধুসকলকে একযুক্তি হৈ আহি পেলাই মানে সুপাৰ কেম্পেইনাৰ ক্ৰিকেটাৰ যে कृति आजादত মানে ছাপোৰ্ট দিবলৈ দলিবলৈ আহিবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ।